hai takhro bukhro phajai norong bage koktang snamoi tagi tumani tongo o koktang ni bum hingkai sini dokhani bage nyang sui tumani kaisa koktang ni bum hingka thungjakmani eba thungjakma do जों बुनि दफा बाय बुनि बसाबाय जों थंजाकमानि न तै कक्तां तांसा तागन याखा कक्तांनि बुमु थंजाकमानि एबा थंजाकमा बबा ग्रानि आमालनि सिमी तिप्रा सारक थंजाक फाइमानि ताबो थंजाक गैना जों तंखु थंजाकमा याकनि यगै मानयाखु ताइबो बफुरु यगमा मानसिनाय थंजागै मांदे जोंबा थांसिनाय ताबुरगा लेंखा फानकरि सुखा थंजाक मानलिया आकाय बाय सुखो बुखायबा थंनाय जोंखायबा लेंनाय बुनि दफा बाय सातक जाखसिनाय बननो हिनो मुं थंजाक मानि बुनि बसा बाय सातक जाकमानि हाबो सेक जाखा रोखलाय जाखा खुरित तंतुतै खसाय फुजाखा बोसो खलायताय जों थंजाक सिनाय राजा सायातै बुय हाफायसिनाय तबसिसिनि बर' खासिया थंजाक तंगैबो थानजा अंलाया सातक जागैबो पितक जागैबो जलिना रोंया बोथार जागैबो बिनि बुमुंनो जों थंजाक मानि रां फैसा रक बाय बायजाक बाय मानि साबोखाय थंनाय साबो थंजाकनाय हायखे जोंबा कमर पायसिनाय दफा खासिया बागैदे थंजाक थानजा गोरैनि दफा खासिया बागै थंजागो थानजा गोरैनि बागैनो अंगो थानजा जों तंखाय थंगैबो माया ताबुक जों बुनो हा सानना नांया पार्टीनि दैबो जोंनो थंजागो जातिनि दैबो जोंनो थंजागो आबनो हिनो बुमुं थंजाकमा हाफां थंरक बाय जों बान्दि जाकमा थंरों थंलायो हाफां खालायो बिसिरे बिसि हायखेनो लायो मान मुंले गोरै तां मुंले गोरै अहानि बोसा दङ थंजागै मानथाइनो माया रिथाइनो रिया जत साइमानो सारा दुनिया सिनि मानथाइनो रिया मानि आबनो जोंनो थंगै दंमानि ता थंजाक बायदि थानजाक सिदि थंजाक मा याकनि यक्सिनो फायदि थंजाक मां मोसोक sok पाख्या जु कायबोरै लायै थांबायख्या सयत तेता दापट कलि थांना नांलिया ताइसलु दिल्ली तिफ्रा साबाय तिफ्रा सानो मोथों तनिखा बुनि दफानो आमिंबा थंगो सिनजोबा लेंगो जोंबाय जोंनो फनां तनिगो बननो हिनो बुमुं थंजाकमा बुनि दफा बाय जों सातक जाकमा फायदिगो सोंनां सिदुं तिनिनि थंजाकमानि कक्तामो थंजाकमा बाहिंका नरक नायदि ताइरिने तापक दि बेलाखे कक्तां तांसा सयै स्नामै तागैनानि कष्ट नांगो बेलाखे आबो वान सुकना नांगो आरो बेलाखे ब्रेन बख्र खातिना नांगो बेलायनो कष्ट तंगो तखरो बुखरो नरक आहनो बुनि खनाखाय लाइटेते हाइमा तंगो फेबो सयै नायदि नरक आनो सोरंगै बुनो सोरंगै सयै दे मानो सारि दे मानो हामबाय बाय बाय।